नै लोगोफोर अमा लाबोलायबाय जोंहा अमाया जि बुरजा लाबोदों माने फिसाजोनो हस्टेलाव एवनानै लांग्रोदों हस्टेलाव बिराद बुरजा मनिपुरि वार्डेन दंनो बेबो जायो जाहैदों बेखायनो एसे एवना हरनोसै लकेलसो दै नै ओरैहाय आसार बानायनो अमाखौ एसे रुबाय ओमफ्राय बानलु बुनलु देबाय आं नै बानलु मस्ला सामब्राम गुफुर खेबसेनो होजोबना एवबाय थानोसै नै लोगोफोर टमेट' एसे हाना होदेरबावबाय आं टमेट' थाइनै टमेट' आलु अमा मोनजाफेरिया जि गोबावसै ओंखायनो उन्दैनिबो फिसाजोनिबो एकदम फेभारिट नालाय फेभरेट बेखायनो संबाय आरो मादैया फिसाजोआ गोथाव मोनो वाव टमेट'आबो रुइबाय आंना एरग्लिनोसै टमेट'खौ ओमफ्राय मोननायनि दै एसे होबावनोसै ग्रेभिनो दै एसे होबावनानै दुन्दिया होनानै खांसै टमेट'आबो आराम गेब्रुबाय आंना ओमफ्राय दै एसे होबावनोसै बेजों जागोन नालाय दै स्रा स्रा जानोसै गोदोनि मानसि बुरजायाव संनानै जानाया बिराद गोथाव मोनजायोमोन आं बेखौनो नै आंना सामब्रामा सेस बिबार बारजोब्बाय दानि जाख'नो हायासै नै लेट गायबावदोंमोन ना सामब्राम बिलाइखौ बुरजा होनानैसो सामब्राम बिबारखौ जानो लांफानांसिगोनहाय नै बेखौ जानो आङो थम थम होनलायनाय जानो मोजां मोनो आं सामब्राम बिबारखौ नै आदानिनो जाख'नोबो हाया मानोबो हाया बेखौ जानांगौ फाइनालि लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय नै दुन्दिया फिथाइ एसे देना होबाय आं दुन्दिया गैलाहाय ओमफ्राय फिथाइखौ देना होबाय ओमफ्राय नै सामब्राम बिलाइ एसे होबाय एकदम बिदिनो बिदै स्रा स्रा गोथाव जाथारनोसै आरो खांसै दै संख्रि नांबाय आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोर बिराद गोथाव जाखाबाय दै दुन्दिया हरबावबाय आरो गोथावसिन जाबावसिगोन हेल' सोनाफोर मादैया जानोसैलाय नै सामब्राम बिबार लाबाय बिदोमाय मोननै ओमफ्राय अमाखौ थोरसियाव लाबाय आङो अमाजों आलु टमेट' ओमफ्राय नै आरो टमेट' बाथोन गासिबो होखाजोब्बाय बानलु लायासै आं बानलुआ बिराद गोसा होखादों बानलु बाथोन बानलु बुरजा होखादों सावनानै बानलु
जानोसै ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय मादैनि जानायखौ दिनैबो लिलि लाला जाथारनोसैलाय अमा भिडिअखौनो दामानि होनो हाया जाथारदोंहाय लोगोफोर बिराद गोथाव अमाया लकेल ना थानोसैलाय बरिया बिराद गोदै सामब्रामा माबाथाय गाला गिला जानायफ्रानो गोदै मोनलायखायो सयथिबो अमाया बिखा आंना दिनै बेनो सेटारडे स्पेसियेल डे गोथाव मोनजालायबाय आदैयाबो गैया फुङावनो बिदिनो डिउटि थांदों आदैया फुङाव फुंजानि बे बिजौखाय गोरा जाबाय आरो जोसा मोदोमदों बुरै आरो जोंना आदैया बेदर लाबोबाथाय अमा लाबोबाबो बोरमा लाबोबाबो बे बिखाखौ फेरलेबसेबाबो लाबोगोन दा मानो होननानै बुंबा गाव जानो मोजां मोनो लाबोगोन बे फेरलेबसेबाबो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै मा खालामनांगौ आंहा थाब ओंखाम जानानै लाबाय फिसाजोनो आसार बानायना होनांगौ बैग्रि आसार जानोनो हनै ओमफ्राय अमा आसार बानायसै ओंखाम जाखांनानैसो ओंखामाबो उखैनो हाथारला नालाय माब्रा जाग्रोबाय आरो ओंख्रि गुसुबाथाय आं जानो बायो